सासे उन्दै गोनांखा आइजोआ सासे हिन्जाव गोनांखा हौवाजों खारखुमा लांनानै दं। क'क्राझार जिल्ला कुसुगावनि सिङाव थानाय 1 नं थाखामपुर गामिनि रतनाथ बसुमतारीनि आंगो अनजालि बिसि रंजालि बसुमतारीया थांनाय 7 अक्ट'बर समबार बारायखालि गावनि आंगो फिसाय आरो सासे 4 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ गारनानै न'खरनिफ्राय खारखुमाना गुबुन सासे हिन्जाव गोनांखा बे सावगारियाव नुनाय हौवाजों खारखुमाना दं। बिनिखायनो अन्नानै सोरबाफोर बे सानै हौवा आरो हिन्जावसाखौ नुसनबायोब्ला हमनानै दोननो न'खरनि सुबुंफोरा खावलायहरदों आरो नोंथांमोना बहाबाफोर नुसनबायोब्ला 73494711098 बे कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहरनो न'खरनि सुबुंफोरा खावलायहरदों आरो नोंथांमोना बयबो अन्नानै नुसनबायोब्ला कल खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। चिरां बिजिनि 3 नं दारांगानि खनसिं बसुमतारीया थांनाय साननैसोनि सिगांनिफ्रायनो गोमानानै दं। न'खरनि सुबुङा फोरमायहरनाय बायदिब्ला गोसोआरि लोरबांथि खनसिं बसुमतारीया थांनाय सुक्रुबारखालि न'निफ्राय बिजिनि बारलांगाव फारसे ओंखारलांदोंमोन, नाथाय दिनैसिमबो न'सिम फैफिनाखै। सावगारियाव नुनाय सुबुंखौ बहाबाफोर नुसनबायोब्ला 7086989435 नङाब्ला 8310046064 बे कन्टेक्ट नाम्बाराव न'खरनि सुबुंफोरा फोरमायहरनो थाखाय गुरैयै खावलायहरदों। नोंथांमोना बहाबाफोर नुसनबायोब्ला अन्नानै बर'जों बर' मदद खालामलाय, जाहाथे थाबैनो मोनफिनो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 10 नं देबोरगाव इउपिपिएल ब्लक कमिटिनि गोदान बिबानगिरिफोरखौ इउपिपिएल हान्जाया फोसावबाय। खौरां मोननाय बायदिब्ला 10 नं देबोरगाव इउपिपिएल ब्लक कमिटिनि गोदान बिबानगिरिफोरा फारियै आफादगिरि बिजित बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि अर्गानाइजेसन अशक गवारी, बेजों लोगोसे राजाराम ब्रह्म एडमिनिस्ट्रेसन बिथांमोननो बिबान होनाय जाबाय होननानै खौरां मोननाय जादों।